लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै हो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो। गोजोननाय थागोन। JIUNI ANDAINAI LAMAयाव नोंखौ आङो लोगो मोनबाय लोगो मोनना नोंखौ आंनि आन्दायनाय बे आनज्रायलांबाय जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव नोंखौ आङो लोगो मोनबाय लोगो मोनना नोंखौ आंनि आन्दायनाय बे आनज्रायलांबाय जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आंबो दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव नोंखौ आङो लोगो मोनबाय आदि गोजोन खुसि बोथोर बे सुदेम बार बादि नोंनि अननायनि लैथोआव सना आं दि गबोबाय आंनि मिजिं सानस्रिफ्राबो नोंनि फारसे बोहैबाय नोंनि अननाय मोननानैबो नोंनि फारसे मुहिबाय गोदै रावाव आं मुहिबाय नोंनि अननायाव आं सिरि मोनबाय अननाया आंनि जिउ मोनबाय सिमाङा नोंनि बिथा लाबाय समायलायो जोंलांनानै सायाव आंनि अननाय जेसेखि फैया मानो गुबुननियाव गेनसारनाय जोंनि मोजां मोननाय जेरै जरासे दाउ अख्रां सायाव उदांस्रि जोंनि अनलायनाया बैया रावनिबो आखाया जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आङो दावबायलांगोन जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आंजों दावबायलांगोन जिउनि आन्दायनाय लामायाव नोंखौ आङो लोगो मोनबाय लोगो मोनना नोंखौ आंनि आन्दायनाय बे आनज्रायलांबाय जोबथि लामा जेराव बेनि बेयो जोंनि संसार जागोन जेसेखि गोजान जाया मानो नोंजों आंबो दावबायलांगोन आदै गोजोन खुसि बोथोर बे सुदेम बार बादि नोंनि अननायनि लैथोआव सना आं दि गबोबाय जिउनि आन्दाय